खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन। दा दिनै आङो नैबे थामथि क्लासाव नैबे मेथ्स आयदानि जा थामथि क्लास बे थामथि क्लासाव आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। नैबे दिनै जोङो सावरायगोन मेथ्स क्लासनि बे थार्ड क्लास जालायबाय। दा थार्ड क्लासाव बेवहाय आङो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सिम्प्लिफिकेसननि सायाव। इम्परटेन्ट बे टपिकनि सायाव गोबां कुइसन फैबाय थायो। जायखिजाया आनजादावनो बे सिम्प्लिफिकेसन माने गोरलै खालामनाय बेनिफ्राय कुइसन फैबायानो थायो। दा बेखौ सिम्प्लिफिकेसन जोङो दा दिनैनि जा क्लास बेवहाय सिम्प्लिफिकेसननि सायाव सावरायगोन। बेजों लोगोसे माखासे बेवहाय एमसिकिउबो सावरायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों जाहाथे सिफायनो होयो। दा माबायदि जोङो बेवहाय मिथिनांगौ जेथो सिफायनायाव नेमखान्थिफोरखौ बेखौ लानानैनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो जायफोर टेटनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय दङ बिथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हायो। आरो मायबाफोर सोंहरनांगौ दङब्ला नोंथांमोना सोंहरनो हायो। दा बेवहाय सासे नायगिरि बिथांमोना सोंदोंमोन जे बिथाङा मा सोंदोंमोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होनो नागिरदों। दा बे अनजालि बसुमतारिया सोंदों जानांगौ। दा बिथाङा सोंदोंमोन जे आं बिथांनि सोंनायखौ बुंनानै होनो नागिरदों। दा बिथाङा सोंदों दाननायनि बेलायाव बोरै डिभाइड खालामो नैबे। दा कुइसना जाबाय 250 बाय 25 इन्टु बेबायदि 100 दङ। दा बेखौ माबायदि रानगोन माबायदि डिभाइड खालामगोन बेखौ बिथाङा सोंहरदों। सोंहरनायनि थाखाय बिथांनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरबाय। दा बिथाङा नैबे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा कमेन्ट्स खालामहरदो, बुजिहरफिनदों हरफिनाखै नैबे आं दा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ होनो नागिरदों। दा जोंना 250 बाय 25 इन्टु 100 बेबायदि दङ। दा कुइसना जुदि लिरनो गोरोन्थि जादोंबा नोंथाङा लिरफिननानै सोंहरफिननो हायो। दा नैबे जोंना नैबे जा 100 दङ नैबे 100 दङ। बे 100 माने नै बायदियावनो सायावनो थानायखौ बुजायो। नैबे जा सिन बे सिननि गोजौआवनो थानायखौ बुजायो। थामहिनबा जोङो मा लिरनो हागोन नैबे अर जोङो मा लिरनो हायो नैबायदि जुदि सानजाब दङ नैयाव मा दङ नैबे आं दिन्थिना होफिननोसै। दा नैबे सानजाब नैबे 100 बेबायदि दङ। नङाबा आरो नैखौ जों माबायदि लिरनो हायो अर मालाबा नैबेखौनो नैबायदि महराव लिरनाय 250 सानजाब नैबे 100 बाय 25। दा बेखौ जोङो दानदो दानिया एखे नैबायदि लिरनाय बेबायदि लिरनाय एखे। दा नैखौ जोङो 5 जों दाननो हागोन। दा जोङो नाय सानिखौ नैबे 100खौ जोङो 5 जों दाननो हायो, 25खौबो जोङो 5 जों दाननो हायो। नैबे 5 सानजाब 5 25 मोननैबो एखे अनजिमाजोंनो दाननाय जानो नांगोन। 5 सानजाब 5 25 नैबे मा जाहैबाय 5 सानजाब बेसेबां जागोन बेयो 100खौ 5 जों रानबा बेसेबां जागोन 5 सानजाब 20 5 सानजाब 20 100 मोननैखौबो जोङो 5 जों दानबाय। बेनिफ्राय नैबे 20खौ जोङो 5 जों दाननो हायो ना हाया 20खौ नैबे 5 सानजाब 4 20 सिङाव मा थागोन 1 जों लिरनो गोसोबा लिरनो हायो, लिराबाबो जेबो नङा। 5 सानजाब 4 20 जाबाय। बेनिफ्राय दाना नैबे 250 सानजाब मा जागोन नैबे 4 सिङाव 1खौ होआबाबो जासिगोन। बेनिफ्राय बेखौ सानजाबना होदो। नैबे 250खौ 4 जों सानजाबना होदो। सानजाबा मा मोनगोन 4 सानजाब लाथिख' लाथिख' 4 सानजाब 5 20 नै थाबाय 4 सानजाब 2 8 90। होमबा एन्सारखौ जोङो बे रोखोमै मोननो हाबाय। दा बेबायदि जोङो खालामनाय जायो। बेनिफ्राय जोङो दा नेक्स्ट सावरायनो नागिरदों जेथो सिफायनायनि सायाव। माखासे बेवहाय कुइसन आङो लानानै फैदों नोंथांमोननो। दा बेनि सिगाङाव मोनसे रुलखौ मिथिनाया मोजां। दा बे रुला जाहैबाय नैबे बदमासनि मोनसे रुल। दा बेवहाय माखासे ब्रेकेट होनाय थागोन। बे ब्रेकेटखौ लानानै जोङो खालामनांगौ माखासे अनजिमाफोर ब्रेकेटनि सिङाव होनाय थागोन। दा बदमास रुलाव नैबे मा जायो बि। दा बिया मा बुजायगोन नोंथांमोना नैबे जा बि दङ बे बिया ब्रेकेटखौ बुजायो। बयबो मिथिखागौ जानांगौ बेखौ। बि माने मा जाहैबाय ब्रेकेट जाहैबाय। दा ब्रेकेटफोरा मा जानो हायो ब्रेकेटफोरा नैबे मोनसे फार्स्ट ब्रेकेट जानो हायो। बे फार्स्ट ब्रेकेटखौ आरो बेबायदि ब्रेकेटजों आरो जोङो बेंफिनना दोननो हायो। आरो बिदिनो आरो नैबेबो जाहैबाय बेबायदि ब्रेकेटनि सिङाव बेबायदि ब्रेकेटफोरखौ लाखिनाय जादों। दा बेबायदि ब्रेकेट थायोब्ला जोङो माबायदि सिम्प्लिफिकेसन खालामो बेखौ जोङो सावरायगोन एमसिकिउजों लोगोसे। बेनि ब्रेकेटखौबो आङो डिसकास खालामगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नैबे जा अआ मा बुजायगोन अआ जाहैबाय नि। बेयाव अफखौ बुजायगोन अफ। दा नि जुदि थायोब्लाबो बेयो मा बुजायो सानजाबनायखौनो बुजायगोन। जुदि हमना ला नैयाव 3 बाहागोनि 2 एक्स बिदि थायोबा अब्लाना बेखौ मा बुजायगोन जोङो नैबे 3/2 इन्टु एक्स। दा बे रोखोमनि जोङो सोंलुफोर नायगोन। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नैबे जा डिया मा बुजायगोन डि माने डिभिजन। डिभिजन मानेथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बर'आव मा जायो बेयो राननाय बेबायदि राननाय सिन थागोन। राननाय सिन थायोब्लाथाय जों खालामग्रोनांगौ। फार्स्टआव जोङो रुल्सआ मा
ब्रेकेट जुदि थायोब्ला बेखौ खालामग्रोनांगौ ब्रेकेटनि सिंनि अनजिमाफोरखौ सल्भ खालामनांगौ बेनिफ्राय नैखौ सेकेन्ड नाम्बाराव बेखौ खालाम नैबे 1 नाम्बार 2 नाम्बार नैबे जाबाय थार्डआव बेखौ खालामनांगौ बेनिफ्राय नाम्बार 4आव मा खालामगोन जोङो नाम्बार 4आव जाबाय एम माने मा जागोन बेयो माल्टिप्लिकेशन बे सानजाबनाय जायो माल्टिप्लिकेशन दा माल्टिप्लिकेशनखौ मा बुंगोन सानजाबनाय दा जोङो अनजिमाफोर होनाय थागोन अनजिमाफोराव जुदि राननाय थायोब्ला बेनिफ्राय मा जागोन बेबायदि सानजाबनाय थागोन सानजाबनायखौ जोङो खालामनांगौ दा सल्भ खालामना दिन्थिनाय जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नैयाव 5 नाम्बाराव नैयाव बदमास रुलनि ए मा बुजायो ए जाहैबाय एडिशनखौ बुजायो बे जाबाय एडिशन दा बे एडिशन माने मा एडिशन माने जाहैबाय दाजाबनाय दा दाजाबनायखौ बुजायगोन दाजाबसिन थागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय नैबे 6 नाम्बाराव जाबाय एस माने मा जायो साबस्ट्रेक्शनखौ बुजायगोन साबस्ट्रेक्शन माने मा बे जाबाय दानख'नाय दा दानख'नाय सिन थागोन बेयाव माइनास सिन थागोन दा बे रोखोमै जोङो खालामनो नागिरगोन दा बेवहाय माखासे आङो कुइसनफोरखौ लानानै फैदों दा सोंथिफोरा जाहैबाय दा नैबे बदमास रुल बे बदमास रुलाव जोङो फार्स्टआव मा खालामनाय जायो ब्रेकेट थायोबा ब्रेकेटखौ खालामग्रोनांगौ ब्रेकेटनि अनजिमाखौ बेनिफ्राय राननाय जुदि मोननै अनजिमानि गेजेराव राननाय जुदि थायोब्ला राननायखौ खालामग्रोनांगोन बेनिफ्राय मोननै अनजिमानि गेजेराव जुदि राननाय खालामखांनायनि उनाव जोङो मोननै अनजिमानि गेजेराव जुदि सानजाबसिन दङब्ला सानजाबसिनखौ जोङो थामथियाव खालामनांगोन बेनि उनाव जोङो मोननै अनजिमानि गेजेराव दाजाबसिन नुदोंब्ला सानजाब खालामखांनायनि उनाव बेखौ खालामनांगोन आरो जोबथारनायाव बे साबस्ट्रेक्शनखौ जोङो खालामनाय जायो दा बेबायदि आङो सोंलुफोरखौ दा नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दा गिबि कुइसना जाबाय मोनसे फिसा कुइसन जोङो फिसा कुइसननिफ्रायनो जों आवगायनोसै दा कुइसना जाहैबाय नैबायदि दा 1 नाम्बार कुइसनखौ नोंथांमोना आं दिन्थिना नायदों दा कुइसना 12 into 8 राननाय 4 minus 4 बेनि रिजाल्टआ मा जायो दा अपसनफोरा दङ नैयाव अपसन ए आव दङ हमना ला नैबे 96 अपसन बी आव दङ नैबे 24 अपसन सी आव दङ नैबे 2 अपसन डी आव दङ नैबे 20 दा बेनि राइट आन्सारा मा जागोन दा नाय दा जोङो सलुसनखौ नायनोसै दा गिबियावनो नैबे मा दङ दा नैबे 12 into 8 बेनिफ्राय राननाय 4 दानख' 4 बेबायदि दङ दा नैबे जोङो 4 दानख' 4 खौ खालामना लाग्रोनाङा नैबेखौ खालामग्रोनो लानो नाङा जोङो नैबे बदमास रुलाव माखौ जोङो खालामग्रोनाय नेमखान्थि हिसाबै मोन्दोंमोन दा नैबे मोननै अनजिमानि गेजेराव जुदि राननाय थायोब्ला अब्ला बेखौ जोङो खालामग्रोनांगौ दा नैबे जोङो 12 बे 12खौ जों बिदिनो लाखिबाय बेनिफ्राय सानजाब नैबे 8खौ जोङो 4 जों रान नैबे 8खौ 4 जों रानबा मा जागोन 4 सानजाब 2 8 नैबे 8खौ 4 जों रानबाथाय 2 थांबाय ओमफ्राय उनथिंजाय मा दङ -4 बेखौ जों खालामबाय दानिया नेक्स्ट आरो बदमास रुल बायदियै सानजाब थायोब्ला सानजाबखौ खालामग्रोनांगौ 12 सानजाब मा जागोन 12 सानजाब नैबे दा 12 सानजाब 2 बेसेबां जायो बे जाबाय 24 दानख' नैबे 4 जाहैबाय 24 निफ्राय 4 दानख'नाबा मा जागोन नैबे 20 जाहैबाय अब्ला दा एन्सारखौ जों बबेखौ मोनखो अपसन डि जासिगोन कुइसन नाम्बार दा 1 एमसिकिउ बेनि राइट आन्सारा जाबाय अपसन डि दा बेबायदि जोङो दिहुननाय गोबां गोरलै नोंथांमोना गोरा साननो नाङा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन मोनसे आङो होनो नागिरबाय दायो नेक्स्ट कुइसन नाम्बारा जाहैबाय कुइसन नाम्बार 2 सानना ला बेखौ दा कुइसना ओरैबायदि दङ जों फिसानिफ्रायनो जागायनोसै दा कुइसना ओरैबायदि 2 minus 3 plus 4 बेनिफ्राय राननाय 3 सानजाब 3 बेनिफ्राय -2 दङ बेनिफ्राय अपसनफोरा ओरैबायदि दङ 1 अपसन बी आव दङ 2 अपसन सी आव दङ 4 अपसन बेनिफ्राय डी आव दङ 3 दा बेनि आन्सारा माबायदि जालायगोन दा बेखौबो जोङो नाय दा नैयाव आं लिरफिनना लाबाय 2 3 plus 4 राननाय 3 सानजाब 3 -2 दा बेबायदि दं दा बेखौ जोङो नैबे दा 4खौ 3 जों राननांगौ आरो जिहेतु बदमास रुलाव राननाय थाबा राननायखौ जों खालामग्रोनांगौ दा बेखौ जों खालामनो हागोन नामा 4खौ जोङो 3 जों रानजागोन नामा 4आ रानजानाय नङाब्ला जोङो नैनि बेलायाव माबायदि खालामगोन नाय नैबे 2 minus 3 प्लास नैखौ जोङो 4 नैबे राननायखौ जोङो बेबायदिबो लिरनो हायो बेनिफ्राय 3 ओमफ्राय नैबे सानजाब नैबे मा जाहैबाय 3 दानख' 2 बेबायदि जों लिरना लाबाय माने नैबे राननायनि जायगायाव नैबे सिनखौ जोङो बाहायनानै बेबायदि खालामबाय दाना नेक्स्टआव मा खालामगोन नैबे 3 मा बुजायगोन सायाव थानायखौनो बुजायगोन नैबे 3 बेनिफ्राय बे 3 मा जागोन दाननाय थांगोन बेनिफ्राय दानिया मा थाखो नैबे 2 minus 3 प्लास नैयाव थाहैबाय जोंना 4 बेनिफ्राय नैथि 3 थामाथ' दाननाय थांबाय 3 सानजाब 1 ओरै बेबायदि जाहैबाय 4 जों 1 जों सानजाबा 4खौनो मोनगोन नैबे दानख' 2 बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दानिया नैबे 2 नि सिगाङाव जेबो गैया माने मा दाजाबदों होमबा 2खौ लिरबाय नैबे दाजाब 4 बेखौ जोङो लिरबाय बेनिफ्राय दानख' थानायखौ जोङो आलादायै बेबायदि हारसिङै फोजोबदो दानख' 3
नैया जाबाय दानख'नाय ओमफ्राय दानिया 2 जों 4 जों दाजाबदो 2 जों 4 जों दाजाबा मा जागोन बे 6 बेनिफ्राय नैबे 3 3 3 आरो 2 बेनि सिगाङाव दानख' दङ अनजिमाफोरखौ जों मा खालाम दाजाबा मा जागोन 5 ओमफ्राय सिना मा जागोन माइनास बेनिफ्राय दानिया 6 निफ्राय 5 दानख'नो हागोन 6 निफ्राय 5 दानख'नाबा मा जागोन 1 जागोन एन्सारा माबे जासिगोन दा नैबे अप्शन ए आ जासिगोन दा जोङो बेबायदि खालामबाय बेनिफ्राय दा नेक्स्ट कुइसन लानानै फैदों कुइसन नाम्बार जोङो 3 खौ नायनोसै जों दा कुइसन नाम्बार 3 दा कुइसना नैबायदि दा मोनसे ब्रेकेट थानाय कुइसनखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों दा कुइसना ब्रेकेट दङ नैबे 2 बेयाव जाबाय 18 दानख' 3 बेनिफ्राय ब्रेकेट दङ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे प्लास बे जाबाय 5 बेनिफ्राय 12 माइनास 7 बेनिफ्राय बेबायदि ब्रेकेट दङ बिनि मानखौ सोंदो बेसेबां जागोन माना बेनिफ्राय जों दा बेखौ सल्भ खालामसै दा अपसनफोरा मा दङ अपसनफोरा जाहैबाय नैबे 15 बेनिफ्राय अपसन बी आ दङ नैयाव बी आ दङ 25 बेनिफ्राय अपसन सी आ दङ नैयाव अपसन सी आ दङ नैयाव 55 अपसन डी आ दङ 30 दा बेखौ जोङो माबायदि सल्भ खालामगोन नायदो दा नैनि सलुसना माबायदि जागोन दा सलुसनखौ नायदो नोंथांमोना नैयाव दा आंनि कुइसनखौ बेयाव लिरफिननानै होनोसै नैयाव जाहैबाय नैयाव 2 नैयाव ब्रेकेट दङ बेनिफ्राय नैबे 18 माइनास 3 बेनिफ्राय बेबायदि ब्रेकेट दङ प्लास नैबे 5 नैयाव 12 माइनास 7 बेबायदि दङ दा जोङो मा खालामनांगोन नैबे ब्रेकेटाव थानायखौ जोङो खालामग्रोना ला बे ब्रेकेटखौ खालामग्रोना ला जोङो बेनिफ्राय जोङो मा खालामगोन दा नैयाव बे मोनसे ब्रेकेटखौ बिदिनो दोनबाय जोङो नैयाव जेबो गैया माने मा थायो इयाव सानजाब थायो 2 सानजाब 18 निफ्राय 3 दानख'ना 18 निफ्राय 3 दानख'नाबा मा जागोन बेयो नैबे 15 ओमफ्राय नैबे मोनसे ब्रेकेटखौ लाय ओरै बेनिफ्राय प्लास नैबे 5 आरो नैबे ब्रेकेटनि गेजेराव मा थायो सानजाब जाबाय 12 निफ्राय 7 दानख'नाबा बेसेबां जागोन 12 निफ्राय 7 दानख'नाबा बे जाहैगोन 8 बेनिफ्राय समान होलायबाय दाना 2 जों 15 जों सानजाबदो 2 जों 15 जों सानजाबा मा मोनगोन 30 दाजाब 5 जों 8 जों सानजाबा मा मोनगोन 5 जों 8 जों सानजाबबा 5 जों 8 जों सानजाबना होदो सरि दै नैबे माबा जाया 8 जाया सानजाबनाया भुल जादों बे सानजाबनाया भुल जादों आंनिया नैबे दा सानजाब नैबे मा जागोन बेयाव नैबे ए जाहैबाय सानजाबनाया भुल जादों नायसनाखै आङो नैखौ दा नैयाव नैबे 5 सानजाब 12 निफ्राय 7 थांबा मा जायो बेयो 5 सो जायो बेनिफ्राय नैबे 5 सानजाबा मा जाहैबाय नैबे 25 बेनिफ्राय दाजाबना 30 जों 25 जों दाजाबनाबा बेसेबां जागोन बेयो 55 अब्ला एन्सारा माबे जागोन दा नैबे अपसन सी आ जासिगोन दा बे जाहैबाय कुइसना बांद्राय गोराथ' नङा बे रोखोमनिनो फैगोन नोंथांमोननि जा फैबाय थानाय आनजादफोर टेटआनो जा सिटेटआनो जा जायखिजाया आनजादाव जोङो बेफोरबायदि सिम्प्लिफिकेसननि कुइसनखौ जोङो नुनो मोननाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 खौ आं नोंथांमोननो लानानै फैदों नैयाव कुइसन नाम्बार 4 दा बे जाहैबाय कुइसना 3/2 राननाय बेनिफ्राय 3/2 नैयाव दङ सानजाब 2 बेनिफ्राय आरो मा दङ नैबे प्लास नैयाव दङ 3/2 दा कुइसना नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नैबे दा बेनि अपसनफोरा मा दङ नाय अपसनफोरा जाहैबाय नैबे अपसन ए आव दङ नैबे 2 अपसन बी आव दङ नैबे 2/7 अपसन नैयाव सी आव दङ बेयाव 7/2 अपसन डी आव दङ नैयाव 3 बेबायदि दङ दा बेनि एन्सारखौ जोङो माबायदि सल्भ खालामगोन नायदो दा आं कुइसनखौ नैयाव लिरफिनना लानोसै 3/2 राननाय नैबे 3/2 सानजाब 2 दाजाब नैबे जाबाय 3/2 बेबायदि दङ दा बेनिफ्राय जोङो मा खालाम नैबे जा राननाय सिन दङ गेजेराव जा राननाय सिन दङ बे राननाय सिनखौ मा खालामनांगोन बेखौ जोङो गैया खालामना लानो हायो दा राननाय सिनखौ जोङो जेब्ला जोङो सानजाबसिन खालामना होगोन नैबे दा नैयाव 3/2 नैबे गेजेराव थानाय जा राननाय सिन बे राननाय सिनखौ जोङो सानजा खालामना होबाय सानजा खालामनाय लोगो लोगो नैबे 2आ सायाव थांबाय बेनिफ्राय नैबे 3आ सिङाव फैयो बेनिफ्राय उनथिंजाय मा दङ 2 बेनिफ्राय दाजाब नैबे 3/2 बेनिफ्राय जोङो दा नैबे 2 सानि 2 सिंनि 2 दाननो हागोन नैबे 3 बे 3 दाननो हागोन बेनिफ्राय दानिया नैयाव मा थासिगोन दा नैयाव 2 थाबाय 2 जों नैबे दानबाथाय 1 जाजोबो आरो बे 2 सानजाब 1 2 3 सानजाब 1 3 1 जों 2 जों सानजाबा मा मोनगोन जोङो 2 जों मोनगोन बेनिफ्राय नैबे दाजाब नैबे जाबाय 3/2 दाना बेबायदि थायोबाथाय मा खालाम नैबे 2 सानजाब 2 मा जाहैबाय 4 बेनिफ्राय दाजाब नैबे 3खौ जोङो सायाव लिरनानै होदो बेनिफ्राय नैबे 2 4 जों 3 जों
दाजाबना होबा मा जागोन 7 एन्सारा मा जागोन दा 7/2 जोङो मोनबाय अप्शन सी खौ जोङो मोननो हागोन दायो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 5 दा क्वेश्चन नम्बर 5 आ बेबायदि दङ हमना ला 5 नम्बर दा 5 नम्बराव मोनसे फिसा जोङो क्वेश्चनखौनो लानोसै दा नैबायदि दङ 16 बेनिफ्राय राननाय 4 राननाय बेबायदि 4 दङ बेनि एन्सारा मा जागोन दा अप्शन ए आव दङ हमना ला 1 अप्शन बी आव दङ हमना ला नैयाव 16 अप्शन सी आव दङ 1/2 अप्शन डी आव दङ हमना ला 3 बेबायदि होनाय दङ दा बेनिफ्राय जों मा खालामगोन दा बेनि सलुसना मा जागोन रिजाल्टआ दा 16 राननाय नैबे 4 राननाय 4 बेबायदि दङ दा नैखौ जों मा खालामनो हायो 16 नैबे राननाय 4/4 ब्रैखौ जोङो ब्रैजों रानबा मा मोनगोन जोङो 1 मोनगोन 16खौ जोङो 1जों रानबा मा मोनगोन 16खौनो मोनगोन दा एन्सारा माबे जागोन दा अप्शन बी आ जागोन दा बेफोरबायदि सिम्प्लिफिकेसन बा जेथो सिफायनाय जोङो एग्जामफोराव नुनो मोननाय जायो दा नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ माबायदि जोङो सिम्प्लिफिकेसनखौ जोङो खालामनाय जायो दा उननि गोदान मोनसे टपिक नोंथांमोननो लानानै फैगोन दा आरो सिम्प्लिफिकेसननि सायाव आङो सोंथिफोर लाबोबावनाय जागोन दा उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ